लोगोफोर रायलांबाय था जोंहा लोगोआ नार्सारियाव फैदों फैनानै फुलखौ लानो नागिरदोंमोन आरो बियो दाम गोसाखायनो लानो बाबायनो मानसिया 500नो फांसेयाव बिबारनि माबाखौ नायना ला नै गोसोम गोसोम बिराद मोजां बारो ओरैबायदि जामफ्रा बारो बिलाइखौनो नुलायलाया फुल बारदोबा नैबे जोंनिया एकट्रिस नै नार्सारिया जोंनिया दासो जाहांदो गोदानसो बनायहांदो दासो जों फुल नायनो हायदोंमोन फुल नायनो हायनाय माने जोङो फिसाजोफोरखौ स्कुलाव लाबोदो सासे इयुनाव सासे बालिकायाव जों दा दसे गिदिंनो फैदो फुल लांनो होननानै बिराद दाम बेनिखायनो लांनो हायासै गाबोनफोर लांसिगोन फैसा खम लाबोदो दिनै थाइजौ गोदोर गोदोर दोङो आरो नैबे मा फिथाइथाय काजिरा लांगोनबा लांबानो जाबाय बायनानै फुलिखौ फिसा फिसा जाहांदो दा लालायदो नोङो आं बुंफेरिखाय ओमफ्राय जों लांदोंबा बेबायदि थायगोन ना थाया बेलाय हप्तासेसो मोनसिगोनदां खाना दोननांगोन बरिया मोनना थागोन खाना दोनबा बरिया मोनसिगोन आरो बे गायावनो थायदों ने लांबायनो गथ'आ दाखालि हा थाइबासो खाना लांनानै बरिया मोनना दोनहैदो ओमफ्राय थाइसाबदोंमोनदां होनबा थायो दासो नुदो आरो आङो नै इथि फैनानै मैथ्रु फिथाइबो दोङो बेया जि गाहायावनो थायखादो नायलाय नै बे जाबाय 800 पिस बेयो जाबाय गाम्बारि फुलि एम्फौ सुमुआ नै एम्फौ सिमु बिलाइखौ जाबायथ' र' बिलाइखौ जाजोबो लांथ'खानोलायबाय ने लांगोन र' दिनै लाङाबाबो मोनदो लोगोफोरनि उपाय गैया गरमनि थाखाय फुलदोनो सिब नांदो लोगोफोर बिराद गरम सान्दुंबो थिं थिं नाय गिसिबखौ लोगोफोर नै या गिसिबा जोंनिया लोगोनिया फुलसो फुल दा नाय लोगोफोर नाय आंनिया माथोआ थारमाने बुरि बायदिसो गथ' फिसायालाय जेनेबा सासेल'सो दोङो होमबाबो बुरि बायदि आंनि माथोआ आं बुरि नङा सिख्लासो Yes. लोगोफोर बिबारा जा मोजां बारखादो गाहायावनो नै बेखौनो लांनोसै आङो उपाय गैया बिगिनि दाम गोनजा गासै फुलाबो बे मेसेखौनो लांस्रानोसै नेक्स्ट फाइबावबा लांफैबावगोन आरो नै लोगोफोर 500 मा फुल बिबा नै फाख्रा सिख्रा नै बिलाइया बेयो जाबाय जोंहानि आनै बेयो जाबाय आमाइ नै अमा सावलायबाय हादो थैया गालाबाय थैया अमा थैया बेलेग बाजार बेयावनो दानो आमाइ मुवा बेदर सामफ्रोमबो बिराद सालायखि जाहानिया नै
Ini nih, rumah ada. Kata gue beras nama dia. Tahu kan? Mai nó ra đâu? Đâu có nung sa. Ini nama Nah, logoफोर अमा राजानि बेटारि गारियाव गाखोना दोङो दायो दसे रेस्ट लादो गरमनि थाखै दा आरो ससे थांबावनांगोनसो थाबाय अमा राजायाथ' जाता ज'नोनो होआ जाता मानसिफोरखौ जोंखौ ज'नो होदो अमा राजाया बिराद अनोना बे जाबाय भेरगाव टाउन बाहायनाया दै जासोदो नै अमा राजाया हाय लाहरदों नै थांसैलै अमा राजा थांसै जोंनि भेरगावनि स्टेट बेंक फैसा बख'नोबा फै सोरबाफोर एटिएमआव malah kusiri-sirin deh, kusiri-sirin lah sih deh ini